सार फंनैसो दिनैहाय बे जोंनि आइलेण्ड ओनसोल फाथाबारियाव मानि थाखाय गिदिंफैदोंमोन बेखौ फंनैसो बुंहरदो सार। फैगौ 13 इं नभेम्बर खालार खालि जिहेतु सिडली समस्तिनि जोंहा इलेक्सन जानो थांगासिनो दं बेवहाय एबार निसिमा बासि रायजा जिहेतु गिबि खेबनि थाखाय सासे एमएलए मोन थांगासिनो दं बेखायनो कम्पिटिशन गैया गारा एकदम जिरो टलारेन्सआव एखेबारे फ्लेट लेभेलाव बिपिएफ खौ फेजेननानै इउपिपिएल दोलोआ मोनसे जारिमिन एनडिए नि जि बिजाथि बेखौ जारिमिन खालामनो बिनिनो जों बेवहाय स्ट्रेटेजि खालामगासिनो दं। ओमफ्राय माखासे जोंनि नैबे आइलेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेनाखि माब्लाबाबो मिथिफेरा बै रायजो राजाफ्रा माने जाम्बा जाम्बियाव थानाय बैसोरखौहाय माखासे बै एगेन्स्ट पार्टिफ्रा माने मोस्लेट खालामनानैहाय गुबुन पार्टियावहाय लांनो नाजायो बैसोरनि थाखाय मा सांग्रांथि होनो सानो सार? मोनसेल' खोथा बे बारनि जि इलेक्सन बेयो बिराद माने इम्पर्टेन्ट मोनसे इलेक्सन नङा खिन्थु निसिमा बासिनि थाखाय इम्पर्टेन्ट मानोना बे बाराव सरकार सिफायनाय आरो सरकार बानायनायनि बे केन्डिडेट नङा खालि निसिमानि डेभेलपमेन्टनि थाखाय बा सिडलीनि डेभेलपमेन्टनि थाखायल' बे बिजाथिया थांगोन बेखायनो बिपिएफ बा कंग्रेस दोलोनि जायफोर रायजो राजा बिथांमोन दं आं बिराद गुरैयै खावलायगोन गावनि भटखौ डास्टबिनाव गारनो नाङा खारन निसिमाया ओरैनो बिराद माने गोथौ ओनसोल आरो बेवहाय गोबां खामानि मावनांगौ दं आङो आंनि जिउआव बेक्तिगत जिउआव आङो दिनै निसिमायाव खेबथामनि थाखाय फैबाय आरो दुखुनांथाव मोनसे परिबेस जे दाबो बेवहाय मोनसे गामियाव थांनो थाखाय खेबबा गाहाम माने माबाजों मा होनो गारिनिफ्राय ओंखारनांगौ आरो बेबायदि दिन आरो जे अबेबा माने समस्थियाव दं साना आरो बिनि गिबि माने गोरोन्थि मावबोनाय दैदेनगिरियानो जाबाय हाग्रामा महिलारि आरो बेवहाय थानाय जि दानि एमसिएलए माने बेवहाय थानाय जि एमसिएलए जेम्स बसुमतारी बिथांमोनहानो बेबायदि अबस्थायाव रायजोफोरखौ दोनदों बेखायनो नैबे बाराव जिखिनि भट होगोन बे बाराव एमएलए बिजाथि बानायनो थाखाय निर्मल ब्रह्मखौ भट होनो थाखाय आं गासैखौबो खावलायदों जाहाथे निसिमानि डेभेलप आरो सिडलीनि जाहाथे डेभेलपखौ मावनो हायो आरो बिथाङा। गोजोननाय थाबाय सानैसिम।